देखिए आदिवासी कहाँ से आया है, आदिवासी को किसने लेके आया। जाय भगदत्त राजाया गुवाहाटी बायदि जायगाखौ राज खालामदोंमोन, जोंनिनो बर' भगदत्त राजा जोंनि आसामखौ मा मुं दोन्दोंमोन, नाथाय बियो जारिमिनाव गैया। जारिमिनाव लिरनाय नुगोन प्रागज्योतिषपुर एबा कामरुप। बिथांमोननो जुदि एसटि होयोब्ला जोंनि रन्जन दैमारि सारनि जेलाव थानायनि एबा जोंनि बड'लेण्डनि थाखाय जिउ बावसोमनाय मुंख्लं जालांनाय बैसोरनि बेसेन गोसा जिउआ मा मुलाम्फा। ब्रह्म बायदि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदि बिखाफोर दाननानै राव बुंनो हानाय गोहोआनो गैया जोंनि लिडारफोरा। इन्डियाया फिन जोनोम लाफिननायानो साबसिन। होमबा सारेन्डार जानायनि मा मुलाम्फा। आदिवासी कहाँ से आया है, आदिवासी को किसने लेके आया। 19वीं सेंचुरी में ब्रिटिश लोग आदिवासी लोगों को हमारा आसाम में काम कराने के लिए लेके आया था, जैसे लेबर काम है ना, चाय पार्टी का काम कराने के लिए वो लोग को कुछ दिन के लिए लेके आई थी। उसी दिन से वो लोग हमारा आसाम में रहते हैं, खाने को मिला, पीने को मिला, रहने को मिला। फिर अभी आज तक इस भग एसटी डिमांड करने का वो लोग का हक दिया। देखिए जैसा है वैसा ही रहना चाहिए, है ना। अभी एसटी मांगने का, डिमांड करने का हक नहीं है, वो लोग का हक नहीं है, क्योंकि यह है हमारा असम। असम में रहने वाला लोग बोरो था। ये सब असम में बोरो जाति लोग रहता था। इस जगह में भगदत्त और बन राजा ने राइज कर रहा था। The central and state governments categorically refused further division of Assam, but agreed to a series of tripartite talks to diffuse. अभी तक हम लोग 50-50 डिवाइड करने से भी हमारा आसाम को 50 भी नहीं मिल रहा है, नहीं मिला। आज तक हम लोग जिद करता है, फाइट करता है, फिर भी नहीं मिला है। और आप लोग तमाशा करने आया है यहाँ पे एसटी डिमांड करके। जोंनि आसामाव बिसोरखौ आदिवासीफोरखौ रावबो लाबोआखैमोन। लाबोजेनदोंमोन 20 एबा 19 सेंचुरी में ब्रिटिशआ बिसोरखौ खामानि मावनो एबा लेबारफोर बाहायनो थाखाय साहा बागानखौ नायनो थाखायसो लाबोदोंमोन खामानि मावनो। नाथाय दिनै ब्रिटिशआ गैलिया, गोबाव साल बोसोर बिथांमोनखौ भारतआ होखारहरबाय। दिनै ब्रिटिशजों लाबोजानाय आदिवासीफोरा जोंनि जायगायाव दङ, जेरै दङ बेबायदिनो थानो नांगौमोन। नाथाय दिनै जानो मोनबाय, थानो मोनबाय, एडुकेशन फरायनो मोनबाय। दिनैहाय बिसोरो बारायै दिनै जोंनि मोननो गोनां 50-50 आसामखौ जों मोननो हायाखै। अब्लाबो बिनि गेजेराव बिथांमोनाबो दिनै डिमान्ड खालामनो हानाय गोहो फैबाय जे एसटी। जुदि बिथांमोनखौ एसटी होयोब्ला जोंहा मा थागोन। नों चिफ जानो, नों मिनिस्टार जानो, नों एमएलए जानो, सब सेनानै लाजाजोबगोन। जों बेखौनो गिनानै दिनै सुथुरखौहाय बोनानै लागासिनो। जों मिथिखागौ, मिथिसेयावबो दिनैहाय गोरोन्थि खालामना लायोबा मारै जागोन। जाय भगदत्त राजाया गुवाहाटी बायदि जायगाखौ राज खालामदोंमोन, जोंनिनो बर' भगदत्त राजा गुवाहाटी बायदिखौ गोदो राज खालामदोंमोन। बे गुवाहाटीया जोंनि बर'फोरनिमोन। सनितपुर एरिया, सनितपुरा तेजपुर, सनितपुर तेजपुर नङा होमबा, ढेकियाजुलि, बिश्वनाथ, बे सनितपुरखौ जोंनि बान राजाया राज खालामदोंमोन, रायजो खुंदोंमोन। बान राजा जोंनिनो बर' रायजो खुंदोंमन। आरो सदिया तिनिसुकिया जोंनिनो बर' राजा बिष्णु राजायाबो जोंनिनो बर' राजामोन। बिथांमोना जोंनि बर' हादोरखौ बिथांमोनानो खुंलांदोंमोन। दिनै नायदो जोंनि बे गासै आसामा जोंनि बर' रायजो कचारी रायजोमोन। दिनै बेयाव गोबां हारिनि जातिफोरा बाहागो लाबाय। बेफोरखौ जारिमिनफोरखौ बिजिरग्रा गैलिया। मानो होनोब्ला जोंनि गासै जारिमिनफोरा गोमालांबाय आरो लिरजानो मोनै, सुबिदा गैयै, जोंहा एडुकेशन गैयै गासैबो गोमालांजोब्बाय। जायनि जाहोनाव आर्यान हादरनिफ्राय फैनाय गोबां राइटारफोरा, आर्यान हादरनि राइटारफोरा जोंनि बर'नि जारिमिनखौ गावसिनि संस्कृत रावावसो सोसनजोब्बाय। आर्यान सुबुंफोरा जोंनि बर'नि नामफोरखौ सोलायजोबदोंमोन, गावसिनि संस्कृत रावफोराव सोलायदोंमोन। जेरै बर'फोरखौ असुर, किरात, दानब, म्लेज, बरा बायदि राव सोलायदोंमोन बिसोरनि रायथाइगिरिफोरा। जेरै जोंनि राजाफोरनि नामफोरखौबो सोलायदोंमोन। गासै बर' राजाफोरनि मुंफोरा सोलायजाना दं। गासै राजाफोरनि मुंफोरानो सोलायजादों। जेरै राजा मैरांदावखौ महिरांग दानब लिरदोंमोन आरो नारखोबुदांखौ बिसोरो लिरदोंमन नारकासुर आरो बांग्रा राजाखौबो बानासुर लिरदोंमोन।
बेबायदिनो गासै जेरै बिरखोदाव राजाखौ भगदत्त लिरदोंमोन, बिरखोदाव राजा बुरलुंबुथुरखौबो ब्रह्मपुत्र लिरदोंमोन, कामरुपखौबो कामरुप लिरदोंमोन। दिनै बेबायदिनो गासै जोंनि बर'नि जारिमिनफोरखौ गावसिनि संस्कृत रावाव बिथांमोना आर्यान फोलेरनि सुबुंफोरा सोलायजोबदों। जोंनि आसामखौ मा मुं दोन्दोंमोन, नाथाय बियो जारिमिनाव गैया। जारिमिनाव लिरनाय नुगोन प्रागज्यतिसपुर एबा कामरुप। थ' बे आसामनि मुंखौ जोंनि बर'फोरानो दोन्दोंमोन हा गोसोम। हा गोसोम, नाथाय बियो जारिमिनावबो गैया आरो गोमालांबाय आरो बियो दुखुनांथाव। जोंनि बर'फोरा रावबो सेबखांनानै लाखिनो दोननानै होनो हादिया। जोंनि दायो उन जेनेरेसन, जोंनि उन्दै गथ'फोरा, जोंनि उन जेनेरेसन रावबो बेफोर जारिमिनखौ मोननो थांलिया। जेरै जोंनो दिनैसिम जोंनि नंगुबै बर'फोरनि जारिमिनखौ खोमालांगासिनो आरो बेफोर जारिमिनखौ सेबखांनो थाखाय जोंहा लिडारफोरा, जोंनि बर'नि लिडारफोरा दिनै नायबिजिरनो हादिया आरो रोंदिया। दिनै भारतनि महाभारतआव दावहा नांदोंमोन जोंनिफ्रायनो, बर' रायजोनिफ्रायनो सानै राजा। भगदत्त राजाया कौरबनि जानानै, घटकासुरा पान्डबानि जानानै दावहा नांदोंमोन। घटकासुराबो दिनै दावहा नांदोंमोन बै समावहाय महाभारतआव। जोंनि बर'नि गासै बर' राजा आरो रानि, थेंफाख्रि, गाम्बारि सिख्ला बिथांमोन बायदिया जोंनि भारत हादरनि सिङाव थानाय आसाम जायगायाव बिथांमोना रायजो खुंदोंमोन, राज खालामदोंमोन। गावनि बर' रायजोखौनो 50-50 दाबिब्लाबो दिनैसिम मोननो हायाखै। दिनै क'क्राझार, बाक्सा, चिरां बायदिया जोंनि बर'नि जायगा। एसेबां जारिमिन दंमोन नङा होमबा? बे जारिमिनफोरा दिनै मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव गोमालांजोबगासिनो। गोसोआव दुखु मोनो, बेरखांनाय फैयो। दिनै गोबां इन्दिबिफोरा जिउ बावदों, मुंख्लं होदों, गावनि जिउखौ दान होदों हारिनि थाखाय, हादरनि थाखाय। जेरै दासिमहालागै रन्जन दैमारिजों साबैसे इन्दिबिफोरा जेराव दं। दिनै रन्जन दैमारिया दिनैसिम गावनि जिउखौ हादरनि थाखाय बावसोमनानै जेराव दं। अब्ला बिथांमोननो जुदि एसटि होयोब्ला, जोंनि रन्जन दैमारि सारनि जेलाव थानायनि एबा जोंनि बड'लेण्डनि थाखाय जिउ बावसोमनाय, मुंख्लं जालांनाय बैसोरनि बेसेन गोसा जिउआ मा मुलाम्फा? बिथांमोननो एसटि होनाय माने मा? गोथौयै बिजिरना नायोब्ला बिखाया खामग्लिखाङो, थानो हासुखुवा। जोबोद दुखुनांथाव। जोंनि बर'हा जारिमिन दं, जोंनि बर'हा, जोंनि कचारी, जोंनि बर'आ आसामखौ बेंनानै लादोंमोन। आसामानो जोंनि हादरमोन, आसामानो जोंनि जायगामोन, जोंनि बिमा। आसामानो जोंनि बिमा, आसामानो जोंनि ब्लाड, बड'लेण्ड जोंनि थै। नाथाय दिनै जोंनि बे थैयावनो बिथांमोना दुगैदों, बे थैयावनो बिथांमोना थांनानै दं, बिथांमोना इडुकेसन मोनदों, बिथांमोना थानो जायगा मोनदों। मोनसे मोननानै दिनै एसटिबो नागिरग्रा जाबाय, एसटि नागिरग्रा जाबाय, गोहो मोनबाय। माब्रै? गोहोखौ सोर होखो? दिनै जोंनि लिडारफोरा। साननो हानाय गोहो गैलिया नामा? दिनै लिडारफोरानो जुदि जासिनानै होयोब्ला बिथांमोनाथ' लाखागोन, नांखागोन। सोर नाङा बुङो? नों उखैयोब्ला नों जायालासिनो थागोन नामा होनायखौ? जाखागोन। थिग बेबायदिनो बिथांमोननो एसटि होनाय माने जों गावनो गावनि जिउखौ दान होनाय। हाजार बर'फोरा बड'लेण्ड नङाबा जों जिराया रेलि खालामदों। बड'लेण्ड नङाबा जों जिराया, जों दासिमबो रेलि खालामो, जों दासिमबो डिमान्ड खालामो, मोननो थाङाखै। बड'फा उपेन्द्रनाथ बायदि बिखाफोर दाननानै लाजिया फांजिया बड'लेण्ड सेपारेट, जोंनि सेपारेट रायजो बिदों। बेबायदि सोर दं? लिडारफोरा सोर दङ? जुदि बड'फा उपेन्द्रनाथ थानायमोनब्ला दिनै जोंनि हारिया बेसेबां जौगागौमोन। बड'फा उपेन्द्रनाथ बायदि सोरबा सासे एबा सानै लिडारा बिखाफोर दाननानै बड'लेण्ड बियोब्ला, बिखाफोर दाननानै रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नो इच्छा दङब्ला, बुंनो हानाय गोहो दङब्ला, बिनि थाखाय जुजिनो हानाय गोहो दङब्ला मानो हाया? उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदि, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदि बिखाफोर दाननानै राव बुंनो हानाय गोहोआनो गैया जोंनि लिडारफोरा। दिनैसिम नुनो मोना। सोरबाया इनकाउन्टार खालामजादों, सोरबाया बुथारजादों, सोरबाया गावथारजादों, सोरबाया सुथारजादों, सोरबाया माइबारि मानि खारबाबो आगोर मोनाखै। सोरबाया गोदोना दानस'जादों, सोरबाया आथिं बुफायजादों, दानफायजादों। फाउन्डार अफ एनडिबि रन्जन दैमारि मोननि गोसोआव बेसेबां बर' हारिनि थाखाय जिउ बावसोमनानै दिनै रेलि खालामबोदोंमोन। दिनै बर'नि थाखायनो बिथांमोना हानजा सुरदोंमोन जे एनडिबिआव ओंखारनानै। दिनै जुदि बेबायदि जाबावोब्ला जोंनि हारिया, एनडिबिआ फिन जोनोम लाफिननायानो साबसिन नङा होमबा? सारेन्डार जानायनि मा मुलाम्फा? जोंनि एनडिबिफोरा बड'लेण्डनि थाखाय ओंखारलांदोंमोन, नाथाय सारेन्डार जानायनि दायो मा मुलाम्फा जुदि बिथांमोननो एसटि होयोब्ला? हाजार बर'फोरा, हाजार एनडिबिफोरा मुंख्लं जालांदों
बर'नि थाखाय जोंनि बड'लेण्डनि थाखाय मा मुलाम्फा जुदि बिथांमोननो एसटि होयोब्ला जोंनि बर' जारिमिनाव दं। आसामा जोंनि बे आसामा जोंनि बर' ट्राइबेलफोरा आसामाव स्टार्ट गाफैजेननायनिफ्राय लानानै आसामा जोंनि बर'फोरनि ट्राइबेलफोरनि हिसाबै दिनै आसामखौनो जोङो दासिमबो 50-50 मोननो हादिया। थेवब्लाबो दिनै एसटि बिनो गोहो जाबाय आदिबासिफोरा। जाय आदिबासिफोरखौ ब्रिटिशआ साहा बागानाव खामानि मावनो लेबार बायदियै लाबोथ'दोंमोन, नाथाय बिथांमोना दिनै गोहो मोनबाय। माबोरै? लिडारफोरनि खौसेथि गैयै, जों बर'फोरनि खौसेथि गैयैयावनो दिनै बिथांमोना गोहो मोनबाय। लिडारफोरा चान्स होआमोनब्ला बिथांमोना हाया माब्लाबाबो। मानोना बिथांमोना ब्रिटिशजों लाबोजानाय, ब्रिटिशजों खामानि मावनो साहा बागानावहाय लाबोजानाय। नंगौ, बिथांमोनाबो खस्थ' खालामदों, बिथांमोनाबो जोंनि आसामाव थानानै साहा बागाननि थाखाय बिथांमोनाबो खस्थ' खालामदों। नंगौ, नाथाय जेरै थादोंमोन, जेरै थानांगौ, जेरै मोननांगौ बिथांमोना मोनखादों। बिनि आगानसे आगानै दिनै आवगायनायखौसो जों दुखु मोनदों। जों होबथानांगोन। न' एसटि होनो हाया। लोगोफोर, नोंथांमोना मा सानखो? बिखा बिखो गावफ्लेलांजोबो जोंनि बर' बिमा, जोंनि बर' हारिनि बर' बिफा गासैबो। आं मिथिगौ, जों मिथिगौ। दिनै दुखु मोननाय फोरमायदों, जेरावबो दुखु मोनदों, नङा होमबा? सोरबाया नेगेटिभ कमेन्ट खालामनो हागौ, आं बेखौ एक्सेप्ट खालामनो आं हाया, एबा आं बेखौ मालाबाबो आंनियाव गोसोआव नांनाय नङा। सोरबाया आदिबासिया नेगेटिभ कमेन्ट्स बुंहरगोन, आंहा बेयाव जेबो सानाय गैया। मानो होनबा बुंनांगौ गोहो दं जोंनियाबो, बुंनांगौ मोन्थाय दङ, बेखायनो जों बुंदों। मानोना बेयो जोंनि आसाम, बेयो जोंनि बड'लेण्ड, बेयो जोंनि थै।